टेक्निशियन बागसे मेन रोड पानाना कस गरीख्या मु पाबाखे yang nok nok थांमा गेताय तो yang ko pura thaiga mo सानखोला विलेज कमिटी मिसिं क्लाइजाक लक्ष्य मुदी हिनमो अनेके साव मुदी बारी अ पारा इंखा लक्ष्य मुदी पारा अर कैसा बेलाखेनो जों जालों दं लामा प्राय अ लामानि आइ नारो हंके प्राय 15-16 परिवार दङ बिसि कलक मा तुइ रमै बरक कैसा डिमान्ड खैमने अ जागाव लामा किसा काम कर दिनै किन्तु तागला सके वाति वाखा अ वातिनि बागै साइड वाल जे तमरा बका गै थांखा गबनो जों एदिसि हापंनि होइते बासिनि ब्लक न जों खाना सनि समबारनि बिसिं जों लिखित रिनाय अरा कैसा पार्मानेन्ट कैसा जों आरसीसी ब्रिज कैसा रिखांखा आइनि चिनि जरा गामिनि बर रक अक्रा चाक्रा रक सराय रक लेखापरा खायना रक वाति पामति फाना पर पारं मानाय जा अरा कैसा दुखजनक घटना दङ थानाय 1 बोसोरनि सिगां चिनि अरनि चाक्रा कुक ब नगो थानाय थांतने तै कतर ब बहायनो गलगै थांजाका गावन बागा म खुबै गुरुत्वपूर्ण जों चिनि बरंगना मन्त्री बिश्वकेतु देबरमा बाय हनो साइटक लायनाय तागलायनि बिसिङाव ताबो खायना बागै आबादत ताबो बेला साइटिं खाय अ वातियो अ हारक ताइ कुवागमाया जात खायना बागै आंगरनि मेम्बार आं साइरिका बरका खायनाय आवं बागै जों नर बिजि खायना फैमानि हामबाय